खुलि बड'फा हाउसाव दिनै एबसुनि आंजों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोम दाउवारि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो जोंनि गासै मिरुनि टीम दङ। गुबैयै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो जाय भाइस चेन्सेलरा कराप्टेड चार्चआव डाइरेक्टर अफ एन्टि कराप्सन आरो CM स्पेसियेल माने सेलनि आन्दाराव बिथाङा दाय हमजानानै दङ। बिथांखौ होखारनायनि थाखाय गोलाव सम जों आन्दोलन खालामबाय आरो गासै आन्दोलननि उनाव थांनाय 20 अक्ट'बराव आसामनि रायजो बेंगिरि गभर्नर गुलाबचन्द काटारे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' गासैखौबो जोंखौ हांख्रायनानै गावनि चेयारमेनशिपआव मोनसे स्पेसियेल डिसकासन जादोंमोन आरो बे आल'सनायाव बिथाङा बारम्बार जोंखौ खेबसे नङा खेबनै नङा खेब 10 बार बुंदों जे लाड्डु सिं बिथांजों आंहा कुनु बेबायदि सोमोन्दो गैया, लाड्डु सिंनि सायाव आंहा सिम्पेथि गैया, बिखौ होखारगोन आरो बिनि थाखाय 9-10-11 नाक इन्सपेक्सन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैगोन। बे नाक इन्सपेक्सन थांखांनायनि उनावनो लाड्डु सिं होखारनायनि खामानिखौ आङो 16 नभेम्बरनि गेजेराव मावफुंगोन होननानै बिथाङा जोंनो क्लियार काट स्पष्टयै फोरमायदों आरो जोंनि गासै टीमा दङमोन। नाथाय दिनै 28 नभेम्बर नाक थांबाय, 16 नभेम्बरा थांबाय आरो बिनि उनाव नाक भिजिटनि रिजाल्टआबो फैबाय। बी ग्रेड मोननो हादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिया। जों बरायदों बयनिबो नाजानाय आरो बेखौ वेलकाम खालामदों। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे लाड्डु सिंखौ बेनिफ्राय जिकुनु प्रकाराव होखारनांगौ, बोखारनांगौ आरो गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौ इउनिभार्सिटिनि सार्थआव, फरायसा फरायसुलिनि भबिष्यतनि सार्थआव आरो बेखौ जों कुनु कारनाव लाखिनाय बा दोनबाय थानायखौ मानिनो हाया। खारन बिथाङा बेलआव थानानै सासे दायनिगिरिया बेलआव थानानै भाइस चेन्सेलरनि पस्टखौ बिथाङा हल्ड खालामनाया जोंनि थाखाय लाजिथाव आरो मुगैथाव। दा बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खोब स्ट्रंलि आसामनि रायजो बेंगिरि आरो आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों जे 20 तारिखनि जे सावरायनाय बे फैमाल जादों आरो बे फैमाल जानायखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिनानै जोङो दुखु मोननानै फैबाय थानाय 4 डिसेम्बरनिफ्राय जोङो धाराबाहिक आन्दोलन जोङो सिरिज अफ मुभमेन्ट जों फोसावदों। 4 तारिखआव जोङो स्टुडेन्ट सत्याग्रह फरायसा फरायसुलिनि मोनसे सत्याग्रह हाबाफारि लागोन। बेयाव 30 CC-BTR अर्गेनाइजेसन कोअर्डिनेशन कमिटि अफ BTR अर्गेनाइजेसन 30 स्टुडेन्ट आरो कमिउनिटि अर्गेनाइजेसना बाहागो लागोन। 5 तारिखआव जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जों ताला लागायगोन, सिङावबो बाहेरावबो आरो बे थासारिया मा जागोन जों बुंनो हाया, खिन्थु जोङो ताला लागायगोन। कुनु कारनाव जों टलारेट खालामा, कुनु कारनाव जों कम्प्रमाइज खालामा। बिनि उनाव 6 तारिखआव गासै जोंनि जि प्रिन्सिपालफोर दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव जि एफिलिएटेड आरो लोगोसे गासै जोंहा इउनिभार्सिटिनि जिखिनि HOD दङ बिथांमोनखौ लाफानानै जोङो नन कपारेसन मोनसे आन्दोलनाव थांनायनि थाखाय बिथांमोनजों जों सावरायगोन। लोगोसेनो 7 तारिखआव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव BTRआव जेसेबां कलेजेसफोर दङ बिनि इउनियन बडि आरो गुबुन गुबुन फरायसा आफादजों जों सावरायगोन नन कपारेशननि सापर्ट जोङो बिनानै। आरो बिनि उनाव 8 तारिख डिसेम्बराव जोंहा गासै जि माने हाबाफारि दङ बे हाबाफारिनि गेजेराव मोनसे हाबाफारि दंबावो। डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जोङो रेलि खालामगोन आरो भाइस चेन्सेलर लाड्डु सिंनि जों मुर्ति सावगोन। बे जोंहा हाबाफारियाव दङ। 9 तारिखआव जोंहा दङ जे 3 घन्टा हिउमेन चेन इउनिभार्सिटिखौ जों घेराव खालामगोन आरो घेराव खालामनायनि उनाव जोङो नायगोन जे सरकारनि रेसपन्सा मा, रायजो बेंगिरिनि रेसपन्सा मा आरो जुदि जेबो बिनि सायाव फिथाइ थाया फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन फरायसा आफाद आरो गासै जोङो रायजो राजाखौ लानानै राजभवन सल' प्रग्राम जों गुवाहाटीयाव लागोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राया स्पष्ट, जिकुनु बिनिमयाव जोबथा परिबेश थाजासिम भाइस चेन्सेलर लाड्डु सिं जाय दायनिगिरि, जाय कराप्टेड, जाय एन'मेलिसआव लिप्त दङ बिथांखौ होखारनांगौ आरो बिनि थाखाय जोङो जुजिलांगोन। जोंनि जुजिनाया कन्टिनिउ थागोन। जों कुनु आपस खालामा, कुनु कम्प्रमाइज खालामनायाव गैया आरो बे बाथ्राखौ दिनै जोङो मिडियानि गेजेरजों आसाम सरकार आरो मानगोनां रायजो बेंगिरि गुलाबचन्द काटारियाखौ जोङो क्लियार काट जोङो स्पष्टयै फोरमायबाय आरो बिथांखौ गोख्रैनो होखारनायनि खामानिखौ मावनो थाखाय जोङो दाबि दैखाङो। गोजोन्थों। गुलाबचन्द काटारे बिथाङा जे भाइस चेन्सेलरखौ होखारनायनि इसारा होयो, नाथाय गभर्नर हाउसआव जायफोर मिहिरखान्थि चौधुरि बिथांमोनहानो बेफोरखौ अक्सिजेन जगायगासिनो, बे बिथिङाव मा फोरमायनो सानो दुलाराय बर' फरायसा आफादा? इसिङाव बा बायजोआव जायफोरा दिनै लाड्डु सिंखौ सापर्ट खालामबाय थादों
बिथांमोनखौ जोङो थोंजोङै सोंखारियो आरो बेबायदि खामानिया आसामनि एकाडेमिक आरो स्टुडेन्ट जि लाइफ जि माने एजुकेशन जि माने सोलोंथायारि जि परिबेस एटमस्फियारखौ गुबुंले खालामगोन सोरनिबा सार्थआव सोरखौबा बहायनानै लाखिनायनि बाथ्रा गैया आरो बेबायदि थासारिखौ जों नुवाखै नङा नुखांबाय गोबां रायजो बेंगिरि फैयो मालाबा गावबा गावनि सार्थआव एपइन्टमेन्ट होबोदों आरो दिनै बे एपइन्टमेन्ट होजानाय मानसिफोरानो गोदान रायजो बेंगिरिनि समाव बियो जेंना नुजानायखौ जों नुबाय जायनि थाखाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि भिसिखौ बोखारनांदों आइडलनि भाइस चेन्सेलर बिथां डेका बिथांखौ बोखारनांदों आरो बिथांमोना दाबो माने केसआव जड़ित जानानै बिथांमोननि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो बिथांमोना जेलबो जानांबाय दा बेबायदि प्रिन्सिपाल भाइस चेन्सेलर बिथांमोना गुबुंले आरो गेना खामानि मावनाय बा जाख्ल'नायनि खामानि मावनायखौ जोङो आसामाव गोबां नुदों दा बेखायनो बे खामानिया लाजिथाव मुगैथाव रायजो बेंगिरिया गावनि डिसिसनाव खामानिखौ मावनांगौ रावनिबो इनफ्लुयेन्स बा डिक्टेसनाव फैनानै जाहाथे बिथाङा बेबायदि लेहेमिया खालामा आरो जोंनि सिरिज अफ मुभमेन्टआ जंगि जागोन शान्तिपूर्ण जागोन गणतान्त्रिक जागोन बे बाथ्राखौ जों स्पष्टयै फोरमायबाय धन्यबाद